एसे ख्रा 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 मोजां थारमाने आइफोनफोरनिया जोंनि Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसेबो फरायनो थाबबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनै माने मोसौ बैसागु आरोना स' बेनि थाखायनो जोंहा माने मोसौ थुखैनो रेडि खालामगासिनो दं आरोना फंबाया फुङावनो सिखारनानैहाय स' नोंथांमोननोबो आं बेखौनो देखायनोसै होननानै भिडिअखौ लाबाय आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेडब्ला सब्सक्राइब जालांबाय थाबानो जाबाय आरोना स' दिनैनिफ्रायनो बैसागुआ जागायबाय आरोना मोसौ बैसागु स' नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै चेल' बैसागुनि जोंहा सुबायानो नै हाखांजोब्बाय मा हाखो बेलाय हालदै ओमफ्राय फान्थाव ओमफ्राय लाव बेखिनियानो ना सुबाय दङ दा नै हारसिं सुदो जोंहा रावबो सिखारथ'वाखैयानो फंबाया सुगासिनो दं दा नै मोसौ Zupat bilang nang nung nasa ko zupat bilang sunang gura nung ni yung payile mati ako mun sa balik ko niya nung ni bra sini stan pada kala kala nih jas kang mai iman ko zore bale beri nu lega zona ni hilana hai na ma ore hai nah lega percuma naza bai kom sisi nu dulu ma ba dan yung kira ore hai मालाया जाबाय जोंना नै लोगोफोर बोसोर गोदाननि मोसौ बैसागुनि लिलितिनि ख्रि ख्रि गान्थि लाव जा फान्थाव जा बोसोरे बोसोरे बारिबाय था होननानै बुंसिगोन आरो जोङो लोगोफोर जोंहा मोसौखौ थुखैबाय दैमा गैया नालाय दै रोगानानै थुखैदो आइया थुखैबाय दं Geran besarni. Kuntua, tukerde. Angkat ke bawah kan. Jangan deh sih. Nah, ini rakah deh. Partiyo. Besar mundo, tukernya kai. Kalau thalan nale deh. Kahai guri bimaye jangan ni. Buat makan tuh kiai. Buat makan kenapa nak tak? Lau di sini angker. Ini juga selama. Dapat gulung dah. Di mana pun hijau menaro. Lagu perjung anak mana di mana bukan anak kosto saya namun sudah jangan kurjana lagu perne. Ini mah kika zona. Tekere. Sona gerla ye. Ni petli. Dugi khang zubai shire. To pani deh. Mah. Deh. Ra. Guli zubai deh. Sanana nunggu. Nangaki. Nani nunggu mo. Ini sana sih lagi dia. Roro to pani mah. Tupa. Tanah gay. बैसागुनि पटा फोनबाय इखौनो खेबथां ओइ बेमान गोसोम खाय नुवाखै निखिना पटाखौनो जानोसो नागिरदों आंथ' दलद थानानै उदैयाव टपा होनानै लांखो जाबायना मोजांथार लुबैदों खावब्लिब्लिनो Yang dah kaya dia ya. Masih macam lah. Masih macam ni. Ni mana ubi kau tu sih kisah. Masih macam lah. Musa tanah lain ni, nak kalau masa apa tak? Nunggu, kerja kaya, maya kerja kaya sih nggak. Sana ada? Dah. Itu sarana nang gula. Kita tu kemana guni tu bukan ni loh. Silsilah.
गोदान बोसोराव नोंथांमोनजों मोगा मोगि जानो फैलायबाय दे होननोबो रोङा नोंखौबो लाव जा फान्थाव जा बोसोरे बोसोरे बारायबाय था खाथियाव थाङा हेबगोन मानिखौबो सारखा बोसोरे बोसोरे बारायबाय था लाव जा फान्थाव जा बोसोरे बोसोरे बारायबाय था बिमा गायदे बायदि दाजा बिफा गंमेना बायदि दाजा जादे आबा सिनि Hamari, ayo masuk lagi lah dulu bilai. Koliza, siapa? Nih apa pilih doh, ha? Dah, koi. Koi di sini. Kakak mau jangan. Mau jangan, baik nih. Otak pun baik.